तो बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन आरो सिख्ला नोंथांमोन जोंनि बर' हारिनि सिख्ला नोंथांमोन बेसिकेलि बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय जोबोद माने नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पोर्टेन्ट ओंखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना नाय तो नोंथांमोना जुदि फेसबुक सालायोब्ला अब्ला नोंथांमोना फेसबुक सालायनायाव मोनसे खोथाखौ ध्यान होनाया जोबोद गोनांथार मानो होनब्ला नोंथांमोननो मालाबा फैदों जानांगौ आनसिनाखि नाम्बार आननोन नाम्बार बियो माबोरै फैदों बिथाङा बुंदों फेसबुकनिफ्राय नोंनि नाम्बारखौ लादों नाथाय माबोरै लादों नोंथांनि फेसबुकनि नाम्बारखौ बिथाङा माबोरै मोननो गुबुन हारसा बांगालफ्राबो हरो बिदिनो गोबां हरो बियो मादि हरो बेखौ नोंथांमोना मानो बुजिया नोंथांमोना बेखौ अफ खालामना लानांगौ माबोरै लानांगौ अबाव थायो बियो माबोरै गावनि नाम्बारखौ अफ खालामना लानांगौ बियो माबोरै अबाव थायो तो लोगोफोर तो बर' हारिनि सिख्ला नोंथांमोना सांग्रां जा नोंथांमोना गावनि प्रफाइलाव हाबनांगोन प्रफाइलाव हाबनानै नोंथांमोना खालामनांगोन बेहाय गावनि प्रफाइलाव हाबदो नोंथांमोना फेसबुकखौ ओपन खालामना लादो फेसबुकखौ ओपन खालामना लानानै नोंथांमोना बेहाय थ्रि डटआव थुना हो थ्रि डटआव थुनानै नोंथांमोना बेहाय क्लिक खालामना हो नोंथांमोना नै बेहाय नाय उदय बसुमतारी दं बेहाय उदय बसुमतारी मेनावनो बे उदय बसुमतारीयावनो क्लिक खालामना हो बेनि उनाव नोंथांमोना गाहायाव बोखोबोनानै नोंथांमोना बेहाय बे कलम बायदि दंना काटपिसुल बायदि बेहाय थुना हो बेहाय थुना होनानै नोंथांमोना गावनि प्रफाइलाव हाबनो हाबाय अब्ला नोंथांमोना बेहाय गावनि डिटेल्सखौ मोनबाय नै बेनि उनाव नोंथाङा गोसोआव ला नोंथाङा बेहाय कन्टेक्ट इनफ लिरनाय दं बे कन्टेक्ट इनफ नोंथांमोना मोननै आंनि नाम्बार मोननै बे नै कन्टेक्ट इनफ बेहाय नोंथांमोननो आं बेखौ हाइलाइटबो खालामला नोंथांमोना अनलि आंनि नाम्बारल'सो ओंखायनो आं हाइलाइटबो खालामला ओमफ्राय नोंथांमोना बेहाय काटपिसुल बायदियाव थुना होलाय ओमफ्राय काटपिसुल बायदियाव थुना होनानै नोंथांमोना नायदो मबाइल फन नाम्बार दं बेहाय बे मबाइल फन नाम्बारखौ नोंथांमोननियाव गिबियाव नोंथांमोननो पाब्लिकआव थागोन जेब्ला पाब्लिकआव थागोन अब्ला नोंथांमोननि नाम्बारखौ गुबुना मोनगोन इजियावनो जेरैबायदि गुबुन माखासे जोंनि गाज्रि सुबुंफोर दं जेरै हारसा बांगालफोरा जोंनि बर' सिख्लाफोरखौ बांसिनैनो आन्दाज खालामो जे बिथांनि नाम्बार दं नामा बे सिख्लानि नाम्बार दं नामा बे फेसबुकआव बेखौ नायो ओंखायनो नोंथांमोना सांग्रां जा जाहाथे बिदि जाया ओंखायनो बर' हारिनि सिख्ला नोंथांमोना फेसबुक सालायोब्ला नोंथांमोना गिबियाव जेरैबायदि पाब्लिकआव थागोन पाब्लिकआव थानायखौ नोंथांमोना खालामनांगोन अनलि फर मी होनना अनलि मियाव थुनांगोन नोंथांमोना जुदि नोंथाङा खालामो फ्रेन्ड्सआव क्लिक खालामना होयोब्ला अब्ला नोंथांनि फेसबुकआव जेसेबां लोगो दं अब्ला बे लोगोफ्रा मोनगोन बेखौ नोंथांमोना क्लिक खालामनाङा नोंथांमोना खालामनांगोन अनलि मियावब्ला नोंथाङाल' नुसिगोन गुबुना रावबो नुनाय नंलाया अनलि मी ओंखायनो बेखौ खालामना लानाया जोबोद गोनांथार बर' हारिनि सिख्ला नोंथांमोन बेखौ खालामना ला बयबो जों सांग्राङै थानांगौ जाहाथे जों रावबो खैफोदाव गोलैया ओंखायनो बे भिडिअखौ आं नोंथांमोननो बानायना होनाय जादों आरो आंनि मेगन सिगाङावनो बेबायदि सासे मानसिनाव सिख्लानाव जादों जे गुबुन मानसिया फन नाम्बार लानानै कल खालामदों अबेनिफ्राय मोनदों होननायाव फेसबुकनिफ्राय लादों होननानै बुंदों अब्ला लोगोफोर बेफोरनिफ्राय जों सांग्रां जानांगोन माबोरै जानांगोन बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअआवनो खिन्थाना होखाबाय तो लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना हाजासे शेयार खालामना हो नोंथांमोना बेहाय अनलि मियाव क्लिक खालामना होनानै अनलि मियाव क्लिक खालामना लानानै नोंथांमोना बेहाय दानाव क्लिक खालामना होदो दानाव क्लिक खालामना होनाय लोगो लोगो नोंथांनि नाम्बारखौ रावबो नुनाय नंला अनलि इउ नोंल' नुगोन रावबो नुनाय नङा नोंनि प्रफाइलाव हाबबा नोंल' नुगोन बेखौ रावबो नुनाय नङा तो लोगोफोर भिडिअआ बेसेनोसै हाजासे शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामनो गोसोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव लोगोफोर बाय बाय